लोगोफोर दादानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। हेलो लोगोफोर जों दा क'क्राझारावहाय आलासि जानो थांनो नागिरदों तितागुरियावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो। दा जों थांगासिनो जों दा कारिगावआव सफैबाय। जों दा निस्निल' सफैबाय कारिगावआव। You put me through, I give it up to you, I do it all for you. Maybe this feeling's overdue. दा दाउ लानो नागिरदों, दाउ लकेल लानो नागिरदों। जों अट'जोंसो थाङो मानोना अट'आवहाय बार नाङो। जों दा सिनालि मोनबाय। You put me through, I give it up to you, I do it all for you. Maybe this feeling's overdue. You're uninvited, you wanna hold me close, but I know what you up to. Why are you hiding? Tell me what must I do? Come to you, come to you. You're mine, mine, mine. It's right, right. Baby, let's take a drive. जों दा सफैबाय। मा नायदों? मा नायदों? टिभियाव मा नायदों? मा आं जानो मिनिदों? Houseful tree, houseful tree, houseful tree. You will see this video, okay? सोर दख'ना गाननायाबो शुटिं खालामोनो जोंनि बादि। हेलो लोगोफोर दादानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। बे खुमब्रा दाउ ओमफ्राय अमा बेदर नाखि ना भाजा जानाय गोथाव नङा ना गोथाव? गोथाव। माबायदि गोथाव? आयंनाव फैदों जोङो। नै आं अमा बेदर हायनानै होदों। अमा बेदर होदों। मा मोनजाखो आयं? अमा बेदर, खुमब्रा दाउ, apa dia? Mutana, Mutana, Uma Vaza.
माबाया स' जों दा थांनो ओंखारगासिनो। स' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ। दिनैनि भिडिअखौ आं फोजोबनाय जाबाय।